डिउटि होगासिनो दङ बिराद नायो आरो निस्सय सार फैदो बाय बाय Ada kena leksi ngatur tu? Buat apa? Hah? Ada apa tu? Nak kau tu nak kau sana? हेलो गाइस वेलकम टु माय यूट्यूब चैनल दायो आङो सिखारबाय सिखारनानैनो मोखां सोखां सुनो मोना आरोना बाबुखौ लानांगौ बाबुआ गाबो नङाबा बेबो सिखारो एकदम फुङावनो बेनिफ्राय मैया बाबुखौ गेस होबाय जोब्बाय सानथाम होनांगौ बे क्लियार बेनिफ्राय दायो 17 आव बानायगासिनो दं आङो बे भिडिअखौ थ' नोंथांमोना क्वालिटिखौ नायदो 16 नि क्वालिटिया माब्रैमोन दायो 17 नि केमेरा क्वालिटिया माब्रैमोन कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो गोबां खामानि दङ नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा नुगोन बे दिनैनि ब्लगाव ना लोगोफोर बेजों लोगोसे ओरैबायदि मोजां थाइदै बारि बिदि बारा थाइबानो बार फायनो बारा एकदम भरा थाइदो नालाय देग्लाय बारा फैनो हागौ गेरान्टि गैया थांनाय बोसोराव बार खममोन नालाय देग्लाय बारा फैनो हागौ आरो ना जि मोजां थाइदो बैसागोनि समाव नैया जि मोजां बिबार बारबाय बिलाइ खिलिबाय ना लोगोफोर एकदम जायगायानो गैया आरोना ओरैबायदि नांदो फुल याव गय दङ माथो हाननांसिगोन गयखौ नाय बेनिफ्राय दायो साहा लोंनोसै बेनि उनाव खामानियाव नांनोसै दायो सान्दुङाव जिरायबाय ओमफ्राय जोंनि फिल्टाराबो रेडि जाहांबाय बे मोनसेया रेडि जानो बाखि बे रेडि जाबाय आरो ओमफ्राय नैखौ लायनोसै आङो नैया जि मोजां बानायबाय आइया बा बेनिनो दै लोंसिगोन जाहैदों बेखौ बैयाव सोगोन बेखौनो नों हिन्जाव मानसि जानानै बेखौनो रोङामोन खिन्थु जोंहा आइया साक्सेसफुल खालामनो हाबाय दायो मर्निंनि ओंखारलायबाय बाजार खालामनो फैलायबाय मर्निं बाजार खालामाबा इभिनिं एसे फ्रेश माल मोना मर्निं एकदम फ्रेश मोनो आरोना थ' नायनो थांनोसै मा मोनो बाजाराव जोंनि डेलि मार्केटाव बेनो जोंहा दिखौ बैसिनि देरसिगोन थाबनो ओमफ्राय थांगासिनो दङ ना लायनोसै लाव लाबोनायखौ जानोसै लावजों नाजों बरियानो ज्रेम दायो सफैलायबाय डेलि मार्केट हैनि ना बाजार सोलिगोन बेयाव नायनोसै मर्निं सिखारना फैबा बुदब नुयो निया दारि खानाय सिननांसिगोन एबार लकेल ना ओरैबायदि मोजांनिया वा केमान किलो मात्र दायो फैयै निया जे लांनोसै आरो मोनसे दाखालि फिल्टारनि थाखाय 1 मिटार लांदोंमोन ना दिनैबो 1 मिटार लांसै जोंहा आइया देसि फिल्टार बानायगासिनो दङ बिनि थाखाय निया लाबाय प्लास्टिक मिन्टु दा नाजाव ना दायो निया खैराबारि खुलिगोनसो टाइम जायाखै नालाय 8:30 जाबाय 10ता 9तासो खुलियो बाजार लानानै फैबाय दायो संनो होनोसै जानोसै बे लावजोंनो संगोन नायाथ' जि मोजां लस जालायगोन दां टुकु टुं टुं जोंहा टिकुआ उन्दुनानै दङ टुकु टुकु मर्निं ओंखाम जानोसै बेनिफ्राय थांनोसै नाय दाउदै एक्सट्रा कमलकाट नानि दाउदै ओ माय गड नाया नाय मोजां बेखौ जानोसै दायो लोगोफोर कमेन्ट होबाय थायो आरो जानाय भिडिअ लाबोनानै लाबोलायबाय जानाय जानो टाइम मोनला होनदो
Boriya. Dayo bimakhodo tukukhौdo ओंखारना थांसै पार्सेल दख'ना फैगासिनो दङ डिमाकुसि FNF लफाय बेनिफ्राय निउ कालेक्शन FNF लफाय फैगासिनो दङ लायनो थांगासिनो दङ ओरैबायदि सोर बिहरनाय दङमोन थाबैनो ला नङाबा अनलाइन बुकिं जाबाय थायो जाय गावनि गोसो थोनाय दख'नाखौ लानो गोसो थाबनो बिहर आरोना बोरमा हाबगान थाखाय पुरा इफोरखौ जानो दायो थांनोसै दरजाखौ एसेसो मारिलांसै डिमाकुसि थांगासिनो दङ आङो बासाव लफाय FNF फैगासिनो दङ बिराद हिट कालेक्शन थ' बेखौ लायनो थांगासिनो दङ थ' नोंथांमोना नुगोन मा कालेक्शन फैगासिनो दङ दायो बास नेगासिनो दङ फैगोन बिथिं बास सफैबाय नाय फैबाय लफाय FNF या ये डिमाकुसि बाजाराव जादो मा मोनो नायनोसै वाय सानसेनिया किल' 40 थाखा नै वा डिमाकुसि सानदे बाजार Hey, beat ke man? Hah? Kok? Dayo एसे बाजार खालामसै आङो दख'नाबो लांसै बाजारबो खालामसै बग्रे बरिया ओमफ्राय बेखौ लांसै बानलु गिदिरखौ लानोसै nih बिराद जानो मोजां इयो ओमफ्राय गाजर 50 थाखा किल' 40 थाखा बिराद दाम इयाव एसे खमाव मोनगोन ना फैदोंमोन गैया दामा एखेयानो माथो मोसौ फानग्रा बाजार आरो ना इथिंसो गारि दोनफैदों आंनिया मोसौ बेपार मोसौ फानो आरो ओमफ्राय आं बाजार लाबाय nih मनासे आंनि बाजार जाजोब्बाय दोननो जायगा मोनैखाय मोसौ फानग्रा बेयावनो दोनफैबाय आं नङाबा ओरैबायदि मानसि भिर डिमाकुसि बाजाराव बा oh my god बिदिसो बाजार जानांगौ फैलायबाय ओमफ्राय डेलि ब्लग आंना फेमिलि ब्लग भिलेज ब्लग होनबाबो फुल गैया आं जा मावो डे टु डे थ' नोंथांखौ देखायना मोजां मोनो स' बयबो नायलायबाय थाबानो जाबाय लोगोफोर ना बाय गुदुं दुगैना लानोसै बरियानो फैनायाव दुगैयो आरो आं बरिया ओमफ्राय बाबु उन्दुना दङ ओमफ्राय नै बोग्रि लाबोदोंमोन आं दाल' मादै सासेया फानगासिनो दङ माबायाव डिमाकुसि बाजाराव ओमफ्राय जानोसै दायो दुगैनो रेडि जाना दङ ओमफ्राय बोग्रिखौ जानानै दंसै यामी बरिया थेंक इउ मादै जोंनि स्टर रुम इउज जासिगोन बेफोर दायो दखान होनायफोर लाइटखौ लागायदोंमोन जोङो स्टेन्डफोरखौ दख'ना भिडिअ बानायगासिनो दं दैया रेडि जाबाय आंना दुगैनोसो दख'नाया गासैबो फैबाय प्रिमियाम नन प्रिमियाम पटमेननि गासैबो दङ ओमफ्राय ब्लाउसनि फैदों गुफुरा जि मोजां दायो आङो मोजां देखायगोन नाय बेनि कालारा बेयो फैदो बे मोननै डिजाइनल' फैदो बेखौ आरो बेखौ सोनो नांगौ थाबैनो अर्डार खालामनो जाबाय दख'नाया फैया लफाय आरो FNF आरो ओमफ्राय गाबोन फैबावगोन सिखिरि दा 3:30 जालायबाय दासो दखान खुलिनो थांगासिनो दङ नाय बेबो बिराद मोजां नायगासिनो दङ मालाय बिदिनो बाइकजों गिदिं सेल खालामो स्टकफोरा नायदो लोगोफोर जि मोजां नोंथांमोना नुबानो फसायजोबनाय लफायनि प्रिमियाम फ्रायानो नेया प्रिमियामानो बारा फैदों सोर नांगौ बेफोर FNFनि जि मोजां FNFनिफ्राय बे लफाय नाय
नैया बेखौ सोर नांगौ होन्दोंमोन प्रिमियामाव फैदो नैया लफाय प्रिमियाम सोर नांगौ थाबैनो लांफैदोल' एकदम क्राइसिस बारा पिस नङा नैया बेबो फैदो लफाय प्रिमियाम लांफैदोल' ओमफ्राय बे कालारखौ सोर एकदम बिहरनाय दङमोन थाबैनो लांफैदो प्रिमियामाव फैजोबदो FNFनि नैया FNFनि गोदान वाइट सोर नांगौ होन्दोंमोन लांफैदो नैया लफायनि बे लफाय ब्लेक बेबो लफाय ओमफ्राय बेबो लफाय ओमफ्राय लफाय बेखौ सोर बिदोंमोन बेबो लफाय नैफोरबो लफायनिया सोर नांगौ होन्दोंमोन लांफैदोल' पुरा फुल रेडि ओमफ्राय ब्लाउसआ बेयाव दङ ब्लाउसखौ जोंथ' देखायफादो आं देखायगोन दायो गांसे बरियानो जि मोजां फैदों आरो ना लोगोफोर सोर नांगौ थाबैनो बुकिं खालामहरदो लोगोफोर नायदो बे जाबाय FNFनि ओरैबायदि मोजां नुदों नाय वाव सोर लायो अर्डार खालामदो जाहैबाय FNFनि लोगोफोर नोंथांमोना नायदो गोजाननिफ्राय देखायबाय आङो जि मोजां ना वाव अ माय गड नायदो फास्राया बियो ओमफ्राय दख'नाया इयो नाय आगरफोरा ओरैबायदि साफाखा सोर लायो अर्डार नाव आरो दखानाव फैनाबो लांफैजागोन बेबो FNFनि बेयाव मोनसे आनकमन बुस्थु दं आरो ना लोगोफोर बेनो जाबाय स्टन वर्कनिया दख'नायावनो जा मोजां साइडआव स्टन वर्क लोगोफोर व्हाइट कालारनि गुफुराव सोरनो नांगौ स्टन वर्क मोनगोन आरो बे दख'नाखौ नाय एकदम क्राइसिस वान पिसल' निउ कालेक्सन सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' प्रिमियामाव लफाय सानसालिनि लोगोफोर नैया नाय एसे सिनेमेटिकआव लाना होनि वा सोर नांगौ बे दख'नाखौ प्रिमियामाव मोनगोन लांफैदोल' जाहैबाय लोगोफोर लफाय सानसालि प्रिमियाम कालारखौथ' नोंथांमोना ओरैबायदि मोजां नुगोन नोंथांमोना गाननाय लोगो जि मोजांखाना फास्राजों दख'नाजों एभेलेबल स्टक प्रिमियामाव लांफैदोल' बियो नन प्रिमियाम लफाय सानसालिनि सोरनो नांगौ ब्लेक नाय पियर ब्लेकआव पिंक नोंथांमोना लांफैनो हागोन ओरैबायदि मोजां कालार गाननोबो बिराद हिटखा सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' लफाय प्रिमियाम बेबो बियो बिराद क्राइसिसमोन सोर अर्डार होदोंमोन दायो सफैबाय स्टकआव नोंथांमोना लांफैजागोन ओरैबायदि मोजां नाय वाव नि लोगोफोरनिया बियो ओरैबायदि मोजां कालाराव फैदों आरो ना सोरनो नांगौ थाबैनो फैदो बियो नैया सोरनो नांगौ बिराद क्राइसिस बेफोरो एकदम जास्ट सफैदों सोरनो नांगौ थाबैनो आरो ना थाबैनो लांफै अनलाइन अर्डार खालामजागोन कालाराव नन प्रिमियाम पद्मिनि नैया नाय फास्राया बिदि ओमफ्राय दख'नाया बिदि जागोन वाव फट'बो नोंथांमोना नायनो हागोन फट'बो होगोन आङो सोर लायो थाबैनो क्राइसिस पिस वान पिसल' FNFनि निउ कालेक्सन लोगोफोर एकदम क्राइसिस वान पिसल' फैदों सोरनो नांगौ थाबैनो लांफै आरो अनलाइन अर्डार खालामबानो जाबाय स्क्रिनाव थानाय नाम्बाराव नैया जोंहा टिक्लु बायदो बेथ' बहा थांनाय अ माय गड मबाइल गोदाननि साहा लोंहोनो फैदो डिउटि होगासिनो दङ बिराद नायो आरो निस्सय सार फैदो बाय बाय लग पाम आहिले हल मबाइलनि साहा लोंगोन होननायखाय आङो बरिया स्पेसियेल गाइखेर साहा 10 थाखानि लोंहोबाय ओमफ्राय बिस्कुट थाइबानि आरो मा नांगौ जिबनाव जि मोजां मोनाहांबाय आरो दसे थानानै थांसिगोन अफ खालामनो जाबाय बेफोरखौ सोनांसिगोन आङो प्रायानो अफ खालामबायना थाबैनो अफ खालामो आरोना लोगोफोरनिया खोमसि जाजोब्बाय दाथ' कास्टमार फैला बरिया अफ खालामनानै थांसै आरोना लोगोफोर दायोनिया पेकिं सोलिगासिनो दङ पेकिं खालामगासिनो दङ आरोना पेकिं खालामनायनि सिगाङावनो मोनसे लेबेल लिरनांगौ बे लेबेलखौ लिरनासो सिथाबना होनांगौ एड्रेसनि थांगासिनो दङ बरियानो ओमफ्राय दा जुखाम जानो थांगासिनो दङ बरियानो जोंना भिभ'आ जाहोगोननो बे मबाइल दखाननि अनार ओमफ्राय नै दिपालिनि नामाव जानोसै आरो नैया माखय जानोसै जुखाम मजा केमान एटात 20 मात्र 30 ডাঙৰ হলে একদম লম্বা ডাঙৰ তুলিল 20 টাকা লিল 20 টাকা दायो पेकिं लांसै हिन्जावनो आरो हिन्जावनि बिमा बेफोरजोंनो आंथ' बारा इन्ट्रेस्ट गैया जानो अब्लाबो लांगोन दायो ओमफ्राय नै बे जागोन
Đi ra gần đi bộ. Nimu सेबगासिनो दङ फोननानै बिराद मोजां जायो आरोना ओमफ्राय काला निमक या वाव टेस्टि जागोन इयो जानो बबे मोननैखौ पेकिं बे मोननैखौ पेकिं हो बेखौ जागोन थेंक इउ जानोसै नै दे जादो kata-kata dulu kok ada kene leksi nggak tuh buat टेस्टि hah ada apa nakau dulu saya kelas sana ada lokal semuanya kalau pas ओमफ्राय सा बिमा फिसानो आङो जुखाम लाबोदों नालाय बेखौ होनसै जुखाम सावना लाबोदों बरियानो सारप्राइज होनोसै फैनानै आथिं सुवाबासिनो हाबनो हानाय नङा उन्दैथो दङ नालाय आरो बयबो साफ्रोमबो बुङो उन्दै थानायफ्रा आथिं आखाइ सुनासो हाबनांगौ आरोना जों जेरावनो मेरावनो बेरायबाय थानाय जायो नालाय बेखायनो दायो आथिं सुबाय बरियानो दै एसे सारस्रिना लाबाय ओमफ्राय दायो हाबनोसै बरियानो बास नङा मा खालामबाय थादोंबा बिसोरो मोजां बुस्थु लाबोदो ना फार्स्टआव माबायाखैमोन खुलिनाय सन उनावसो रानदों इयावथ' फार्स्टआव बिदि नङामोन ना बेखौ जानानै दा ओंखामखौ मारै जागोन लोमजाबो मायाबो जि मोजां नाय जोंहाबो लोमजानाया गैया बे थान्दा